इमोशन आरो रंजानाय एबा रोमान आयदाया जोब्बाय होनजायो मानोना बर'नि गासै जेंनाफोर खुंगिरिफोरजों सावरायगासिनो दङ सोमावसारनाय गेजेरजोंसो जेंनाया सुस्रांजागोन आथिखालाव गोरोबथाखौ एसिम बे आंगोयै थासारियाव जोङो नायनांगोन जे बर' हारिया सोमावसारनाय दिनै गोलाव आगान सुरबाय गोलाव बोसोर 30 बोसोरनिबो बारा बड'फानि सोमावसारनायनिफ्राय दिनै हमोब्ला आरो बिटिसिनि सोमावसारनायनिफ्राय हमोब्ला 50 बोसोरनिबो बारा जाफैबाय आरो दिनैबो बर' हारिनि बर' फिसाफोरा धोनि